लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आसा मिजिंथिबाय आंनि गोसोआव स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअ स्टार्ट खालामसै थाबायबाय लोगोफोर जोङो दा नायफालांबाय थाबानो जाबाय जोङो सोरनाव थाङो बे आङो बिहामजो जायो दे बेखौ जायनाव थांनो नागिरदों बियो दा नायबानो जाबाय सोर बिहामजो नुलाङो नोंथांमोनाबो नायफालांबाय थाबानो जाबाय बैसागुनि जोबस्रानायनि आलासिफोरा लिंहरदों नालाय लोगोफोर जोङो दा थांसिगोनलाय नायफालांदो ना मा होनो बेदर मोनजायोबा बेदरखौ नोंसिनोबो एसे एसे दौहरनाय जागोन दे लोगोफोर नायफालांदो आरोखि दा दुब्लि बारिजों थाबायबोलायबाय लोगोफोर जोङो दा दुब्लि बारि एखे अखा हादैजोबलै मैयानि अखा हानाय ओमफ्राय बेजोंनो थाबायनो लिंबोबाय आंखौहाय नै लागाव नै दै जाब्ब' जाब्ब' गांजेमासो थाबायलांबाय जोङो दा गुवार ओमफ्राय बेखौ बारनांगौआ गुवारथार थाबायलांगासिनो लोगोफोर नायफालांबाय थाबा जाबाय नोंथांमोनाबो लोगोफ्रा आंनि आंगो लोगोफ्रा जा मोनफैबाय लोगोफोर मालाय बागान दङ नै रायहरगासिनो बिहामजो आंखौ दा फैसै होनलायखायोरा मालाथो फैनांगौमोन सानबा गोलावखायनो फैबाय गोलाव गोथाव दे बिहामजोआ गैला लान्जायाव दोननाय थायोब्रा गोदै गोदैयाबो दोनखुमायनाय थायोना बोरमा बेदरजों होबाय मालाय नै बोरमा बेदरजों होबाय लोगोफोर दस्रा साइडजों नायबा बिफा बायदि नुलायलाङोलाय होनोबो जबा हायनोलाय माजों जादों खिथाहरलाय दे जाया बोरमा जाया नाथुरजों मैथाजों बेसे बलिया থাকে এইটো बेसेबां होनदोंलाय
गिफ्ट लादोंमोन नै नानिया एसे खम खालामबा बबे खम खालामनो जाखो सिनस' गिफ्टनि हरदे सिनस' हर दामा दामि जागोन नै नांलायनाय फट'सो खेबदां नै नांलायनायखौ खालारखौ मोजां नायगोनसो बिदि थुनानै কি নাম রে महेश नामा महेश महेश बोलो गौरव ओमफ्राय गौरव टाइटेल কি छेत्री छेत्री गौरव छेत्री ओके गौरव छेत्री दा छेत्री ए भाई नेम लाबाय दा मोनखायो सोरनि हाबा जाहैगोन सय फानो पेपार नाय नायदो माबायदिखौ नायो जायगायाव खरस लानो नागिरदों लोगोफोर सानथिफुर बाजाराव दङ जों दा बाजारा जोब्बाय आरोखि जुला जोब्बाय खयथा जाखो दा बाजे 2टा Kia. Oh. Siap. Dukhan फानगासिनो आङो मानसिफोरनो दखानदारि गैयिखाय